बिमाया एसेबां सहायनाय गुन दङब्ला जोङो सासे बिमानि फिसा जानानै जोङो बिमानि जि सहायनाय गुन बेखौबो जोङो सोलोंनानै लानांगोन। बिमाया गावनि समायना महरखौ सेक्रिफाइस खालामनानै गथ'खौ बियो जोनोम होयो। जोंनि फरायसाफोरनि सहायनाय गुन, सहायनाय लेभेल बियो बेसेबां गोजौ जानांगौ, बेसेबां बुरजा जानांगौ, बेनि सायाव दिनै आङो फरायसाफोरनिसिम मोनसे इम्परटेन्ट मेसेज लानानै फैदों। जों बयबो मिथिगौ, सहायनाया जोंनि उथ्रिसार जानायनि मोनसे सेक्रेट। जेब्ला जोंनियाव सहायनाय गुन थागोन, जों देरहासार जागोन। जेब्ला जोंनियाव सहायनाय गुन थागोन, जोङो गोजौ हाजो थिखिनियाव गाखोनो हागोन। जेब्ला जोंनियाव सहायनाय थागोन, जोङो जारिमिन सुजुनो हागोन। जेब्ला जोंनियाव सहायनाय गुन थागोन, जोङो देरहासारनि फिरफिला बिरहोनो हागोन। जों नुदों, जोंनि फरायसाफ्रा दिनैनि समाव खायफा सहायनाय गुन गैयैनि थाखाय गुबुननि बोसोनखौ रायनाय बायदि साननानै लायो। आनजादफ्राव खम नाम्बार मोननायनि थाखाय गावखौनो गाव दुखु मोनो, गोसो बायग्लियो। सोरबा बोसोन होयोब्ला बेखौ रायनाय बायदि मोनो, मोजां थासारियाव गोरोबनो हाया जायो। फरायनायखौ उथ्रिसार खालामनो थाखाय, फरायनायाव गोसो होथाबनो थाखाय थाम्फै अरोब्ला एटेनसनफ्रा डिसट्राकसन जायो। गोलोमनाय, गोजांनाय बेफोर थायोब्ला सहायनाय गुन गैयैनि थाखाय एटेनसना डिसट्राकसन जायो। ओंखाम उखैनाय, थेनथ'नाय बेफोरखौ सहायनो हाया जायो, जायनि जाहोनाव फरायनायाव फकास खालामनो हाया आरो कनसेन्ट्रेसना डिसट्राक्टेड जायो। बेखायनो फरायसाफोर, जोङो जोंनि सहायनाय लेभेलखौ गोजौ खालामनो थाखाय जोङो एक्सारसाइस खालामनांगौ, जोङो प्रेक्टिस खालामनांगौ, मानसिफोरखौ नायै नायै जोङो सोलोंनांगौ। फरायसाफोर, जोङो मिथिनाया मोजां, जेब्ला जोङो बिमानि उदै सिङाव दङमोन, 9 दाननिबो बारा एबा 9 दाननि खम, बै समाव बिमाया जोंखौ उदै सिङावनो आलो गोजोनै खांदोंमोन, फुथुदोंमोन, फेदेरदोंमोन, दौदोंमोन। बिमाया माब्लाबा मेगन मोदै, बिमाया माब्लाबा ओंखाम उखैनाय, बिमाया माब्लाबा सोरजोंबा रायजानाय, सान्दुं, अखा, बारहुंखा, सारअन्थाइ, बांग्रिं गासिबो थासारिखौ सहायनानै उदै सिङाव थानाय गथ'खौ बिमाया जोथोन लादोंमोन, सहायदोंमोन। गावनि समायना महरखौ सेक्रिफाइस खालामनानै गथ'खौ बियो जोनोम होयो। जोङो आरोबाव मिथिनाया मोजां, गामि ओनसोलफ्राव सासे बिमाया गावनि न'खरनि बयनिबो थाखाय गोजान जायगानिफ्राय खर'आव दैहु लानानै, आखाइयाव दैहु लानानै, जान्जियाव दैहु लानानै, बिखुङाव सासे गथ' बानानै गोजान जायगानिफ्राय बा गामि खर'निफ्राय दै रोगायो। बिनि कनसेन्ट्रेसननि थाखायनो बिनि खर'आव थानाय दैहुनिफ्राय दैया थोबथिंसेबो गोग्लैया। बिनि कनसेन्ट्रेसननि थाखायनो बिनि जान्जियाव थानाय दैहुनिफ्राय दैया थरथिंसेबो गोग्लैया, आखाइनिफ्राय थरथिंसेबो दैया गोग्लैया। मानो होननानै बुङोब्ला बे बिमाया जोबोरै फकास, जोबोरै कनसेन्ट्रेटेड आरो बियो गावनि सहायनायनि गुननि थाखायनो बेबायदि कनसेन्ट्रेटेड जानो हादों। जों मिथिगौ, सोरांनाय लोगो लोगो सासे बिमाया न' सिबो, न' लिरो, थोरसि लथा सुयो, साहा फुदुङो, दै फुदुङो, ओंखाम संनानै जाहोयो, थोरसि लथा सुयो, गावनि गथ' गथायनि खि हासुदै सुयो, जि जोम सुयो आरो गोबां रोखोमनि थासारि। नाथाय बिमाया गासिबो रोखोमनि थासारिखौ एडजास्ट जानानै गंसे न'खरखौ फोथांनानै लाखियो, गंसे न'खरखौ फोसाबनानै लाखियो, गंसे न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ थुलुंगा होयो। माब्लाबाबो सासे बिमाया गावनि गथ' गथायखौ ओंखाम उखैहोआ, गावनि न'खरनि सोद्रोमाफोरखौ ओंखाम उखैहोआ। बे रोखोमनि गोजौ लेभेलनि सहायनाय गुना सासे बिमानियाव दङ। दा फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंगोन, बिमाया एसेबां सहायनाय गुन दङब्ला जोङो सासे बिमानि फिसा जानानै जोङो बिमानि जि सहायनाय गुन बेखौबो जोङो सोलोंनानै लानांगोन। जों मिथिगौ, जोंनियाव सहायनाय गुन थायोब्ला, जोंनि बे सहायनाय गुना गोजौ लेभेलनि जायोब्ला बियो। जोंखौ हाजो बायदि जुगामि गोगोम खालामनानै जोंखौ दोनगोन। जोंनि सहायनाय गुना जोंखौ मोनसे जायगायाव गसंनानै थानो थाखाय जोंनो बोलो होगोन, जोंनो थुलुंगा होगोन। जोंनियाव सहायनाय गुन थायोब्ला जोंनि देहाया मोजां जागोन, जोंनि गोसोआ मोजां जागोन, जोंनि आखल आखुआ मोजां जागोन, गासिबो मोजां जागोन। जोङो मोनफ्रोमबो थासारियाव जोङो गोरोबनानै थानो हागोन। फरायसाफोर, जों मिथिनाया मोजां, Rome was not built in a day। रमा जोबोरै समायना मोनसे नोगोर। बे रमा जाहैबाय इटालिनि केपिटेल आरो बेखौ सिटि अफ लाभबो होननानै जोङो मिथिगौ। जोबोरै समायना मोनसे नोगोर, जोबोरै समायना, जोबोरै एट्रेक्टिभ हिस्ट्रिकेल मोनसे सिटि। बे रमखौ लुफुंनो थाखाय गासै 1029 बोसोरनिबो बारा सम लादोंमोन। दा बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोर, जोङो दिनै सिमां नुयोब्ला बे सिमांखौ जोङो हाखु दाखु जोङो सुफुंनो हाया। बेखौ सुफुंनो थाखाय, बेखौ जाफुंहोनो थाखाय जोंनो माखासे समनि गोनांथि दङ। फरायसाफोर, जों जुदि थाइजौ बिफां गायोब्ला थाइजौ बिफांनिफ्राय फिथाइखौ मोननो थाखाय जोंनो माखासे सम नांगोन। सनानि दाउदै, हांसोनि उदै सिङाव थानाय सनानि दाउदै, बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो, सल'फोरखौ जोङो खोनाबोदों। हांसोनि उदै सिङाव सनानि दाउदैया रेडिमेड थाया, बियो प्रसेस दङ। सानफ्रामबो बे जाबाय थायो, नाथाय खेबसेनो 10था 20था सनानि दाउदैखौ मोननो थाखाय हांसोनि उदैखौ हाखावोब्ला जोङो बै दाउदैखौ जोङो मोननाय नङा। बेनिखायनो फरायसाफोर, बेफोरबायदि सल'निफ्रायबो जोङो गियान लानांगौ दङ। जोंनि फरायनाय समाव माब्लाबा जोंखौ थाम्फै अरगोन, माब्लाबा जोङो फेन्थ'नो ओंखारगोन, माब्लाबा जोङो गोलोमगोन, माब्लाबा जोङो गोजांगोन, माब्लाबा जोङो मेगन मोदै, माब्लाबा जों दै गांगोन, माब्लाबा जोङो ओंखाम उखैगोन। नाथाय गासिखौबो जोङो सहायनानै जोङो जोंनि फरायनायाव जोङो फकास खालामनांगोन। जेब्ला जोङो सहायनाय गुनखौ लानो हागोन, अब्ला गुबुननि मोनफ्रोमबो मोजां बोसोना, मोनफ्रोमबो मोजां बिदिन्थिया जोंखौ थुलुंगा होगोन आरो बेखौ जोङो गनायनानै जोङो लानो हागोन। दिनै जोङो नुदों, खायफा खायफा फरायसाफ्रा एग्जामिनेसनाव मार्कस खम मोननायनि थाखाय दुखु मोनदों, गोसो बायदों। फेल जानायनि थाखाय गोसो बायदों, दुखु मोनदों। साख्रि नागिरनानै मोनैनि थाखाय दुखु मोनदों, गोसो बायदों। नाथाय बिदि नङा। जोङो जिउआव खेबसे फेल जागोन, खेबनै फेल जागोन, खेबथामबो जोङो फेल जानो हागौ, नाथाय बे फेला जोंनि जिउनि जोबथा थांखि जानो हाया। जोङो ट्राइ एगेन एन्ड एगेइन, जोङो गले गले जोङो नाजाथाबनांगोन। बेखौनो आङो बुंबाय फरायसाफोर, जे जोंनि बे बुहुमाव जेसेबां उथ्रिसार मानसिफोर दङ, बिसोरो खेबसेनो उथ्रिसार जायाखै। बिसोरो सहायदों, गावनि थांखियाव बिसोरो फकास खालामदों, गोसो होथाबदों, खेबसे नङा खेबनै बिसोरो नाजादों आरो नाजानायनि जाहोनाव दिनै बिसोरो जोंनि गेजेराव थांनानै थादों। बिथांमोनहा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो बिथांमोननि सान्थौ सानस्रिया जोंनि गेजेराव थांनानै दङ आरो बिथांमोननि बे सान्थौ सानस्रिया जोंनि गेजेराव गोथां जानानै जोंखौ थुलुंगा होबोगासिनो दङ। फरायसाफोर, बेखायनो आङो बुंदों जे जोंनि जिउखौ, जोंनि सान्थौखौ जोङो समायना खालामनोब्ला, जोंनि महर मुस्रिखौ समायना खालामनोब्ला, जोंनि जिउआव जोङो गावनि महरखौ लेटेस्ट बा बेस्ट भारजन हिसाबै जोङो खालामनानै जों लानांगोन। इंराजियाव मोनसे राव दङ, "Be the latest version of yourself"। नोंनि महर मुस्रिखौ नोङो साबसिन खालामनांगोन। आंनि रावाव आङो बुंबावगोन, "If you think good, say good, do good, you will see good, you will live good"। नोङो मोजां सानोब्ला, नोङो मोजां बुङोब्ला, नोङो मोजां मावोब्ला, नोङो जेरैबो जेरावबो नोङो मोजां नुगोन आरो नोङो मोजाङै थांनानै थानो हागोन।